Happy Diwali! दिनैनि बे मोनाबिलि समाव आं बयखौबो खनसे खुलुमहरनाय थाबाय। बे दिवाली गोथार समाव आंनि आसा खालामो दि आं बयखौबो मोजाङै बे दिवालीखौ बारहोहरो। दायो गावखांबाय मोनसे आर्ट गावबावगोन आरो दा आं आसा खालामो दि बयखौबो आंनिफ्राय कालि फुजाखौ मोजाङै मोजां बारहोलांगोन आं बेखौनो मिजिंथियो आरो बयनिख्रुइबो आं मोनसेल' खावलायनाय थादों आरो हेपि दिवाली फोरबोखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो हाथों। दिवाली वाव वाव मारो मारो वाव और डूबो सुंदर है वाव और नहीं मारो है वाव और नहीं yes yes देखने में अच्छा लगता है ना यार दिवाली ने कर ऐसा देना चाहिए सुंदर हो गया आरो मारो आरो मारो आरो मारो आरो आरो यस हमारा तो खुदा देखो देखो भाई निबो निबो ना निबो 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 ऊपर में जाएगा हम ऊपर में